Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो बैसागुनि दाख्लैनो होनांगौमोन बैसागुनिखौ, नाथाय बे समाव माखासे बिदिनो गान दामनायबो जायो नालाय कपिराइट क्लेम फैलाबायो। दा बेफोरनि थाखायनो होनाय जायाखै। नै दिनै होनो सानदों गुसुं आरो मोनसे जिबननि मोनसे रहस्य, जाय खोथाखौ जोङो अहंखार जायो आरो नाथाय साननो थाङोब्ला बेवहाय जेबो जों अहंखार जानायनि जेबो जिबनाव खोथा फैया नुहुरा। बेनि सोमोन्दै दसेब्लाबो आं नोंथांमोनजों खोथा सावरायगोन। स' भिडिअखौ जागायनायनि सिगां आङो सिनारिखौ बुंग्रोनो सानदों। दहाय मोनसे जायगायाव आङो लानो सानदोंमोन। आं मोनसे जायगायाव थांदोंमोन नालाय, बिदिनो बैसागु सम हिसाबै ओनसोलनि खाथि खाला जायगाफ्राव आङो बेरायहैदों बैसागुनि नामावहाय। बेवहाय आं माखासे एक्जेक्ट गासैबाबो मोनसे बिराद बुस्थुखौ आङो महत्त साननानै फैदों, मोनसे बिराद गिदिर जिबननि रहस्य खोथाखौ। दा मोनाबिलि सम आरो केमेरायाबो माबा खुवा नुदों। जाय हक जेखि जाया नोंथांमोना अननानै नायलांबानो जाबाय। जे बेनो आङो खोथाया जाहैबाय बिदिनो बेरायै बैसागु नालाय मोनसे न'खराव थांदोंमोन आरो खाथि खाला ओनसोलनि बैसागुनि नामाव बेरायनो। ओमफ्राय आंबो गोबावसैमोन बेयाव फैयैया। आं नुदों सासे न'खराव गारजेन आरो बोराय आरो बुरि जाहैबाय, बिदिनो फिसा फिसौ दङ, बिहामजोफोर मोनजोब्बाय, फिसौफोर मोनजोब्बाय। बेनिफ्राय बुरियाथ' एसे कन्डिसना अबस्थाया बुरिब्लाबो माने मोजाङावनो दं आरो आबैया, आयंआ। बेनिफ्राय आयं हौवाया, आयं हिन्जावाथ' मोजाङै दं, आयं हौवाया बेनिफ्राय माबा जाबाय, बोरायबाय नालाय, जोरनायाबो गोबाव जोरबाय, माने बेलेन्स गैहैला आरो जिबननि फारसे। बिदिनो ओरैनो मोनसे रायलायबा मोनसे, मोनसे रायलायबा मोनसे, बिदिनो मोजांबो खोनाला, बुजिलाबो, बेलेन्स गैयाखौनो होनांगोन जिबनाव। जोरनायाबोथ' जोरबाय, माने जानला मोनला आरो रायलायनाय माने बेलेन्स हमनो हाला, सिनायलाबो। दा बेखौनो आंनि गोसो सिङाव मोनसे ओरैबादि मोनसे सानखांनाय आरो नलेज गोसोआव फैखांबाय थादों, गाबखांबाय थादों। जों सुबुं माहारिया दान्दिसेनि जिबनखौ लानानै बिराद जोङो अहंखार खालामबोयो। जों गावखौनो गाव मालाबा जोंबाबो सानफ्लांदों, सानफ्लाङाखैखौ होना, सानफ्लांदों जोंब्लाबो सानफ्लाङो। मालाबा ओरैनो गावनि अहंखाराव गोरा दम स्टाइलजोंबाबो सोरबा नङा सोरबा जोंबाबो सोरबाबाबो एखमबा फैयो। खिन्थु बेखौ नुनानै आंनि गोसो सिङाव ओरैबादि मोनसे चेन्जिं फैदों, माने अहंखार होननाय जिबनाव लाथावथाव जेबो गैया। सिनारिया जाहैबाय बे आयं हौवानि बैसोआ गोबाव जाबाय, बिदिनो 65थ' बारखासिगोन, 65 इयार्स अल्डआथ' बारखासिगोन अलरेडि। ओमफ्राय दा खोथाया जाहैबाय, जेब्ला मानसिखौ जोनोम होनानै इसोरा बेनि अहंखारानो जाबा बे गाव थांना थानाय लाइफआव जेखि मावा मानो, जोंथ' अहंखारनि जेबो जायगाखौनो गैखाथारा जोंनियाव। जों जेबो नङा नेहाथसो इसोरनि थाखाय। खिन्थु जों मालाबा बुजिस्लाबैयाव सुबुं माहारिया गावखौनो गाव इसोरनिफ्राय देरसिन साननानै लानो नागिरो। बे जोंनि नंखाय साननाय। दा बाथ्राया जाहैबाय, जेब्ला बे आयंआ गोदो एसे बैसो दंमोन, होमब्ला बे समाव बियो बिराद गियानि सुबुंमोन, समाज दैदेनग्रा सुबुंमोन, सामाजिक खोथाफ्राव नांथाबनानै थाग्रा, समाज दैदेननायाव नांथाबनानै थाग्रा, मिथिं बांथिं खुंनायफ्राव बिराद एक्सपार्टमोन। नाथाय बेबादि सुबुङानो नाय, बैसो जानाय लोगो लोगो माबादि अबस्थायाव जाफैखो। बिनि गियान बुद्धि गासिबो अहंखार दंबाथ' अहंखार, बेनाव आं अहंखार दं होनाखै, जोंनि सुबुं माहारिनि माखासे अहंखारखौसो होनदों आङो, बेनाव दं होननानैखौ आं बुङाखै। खिन्थु जोंनावबो दंबा जों अहंखारा जोंनाव जेबो खामानि होआ। ओमफ्राय दा बेनिखौनो साननानै लादो, आबौनिखौनो फर एन एग्जाम्पोल, आयंनिखौनो, जे बेनाव माखासे बिराद गियान दंमोन, बुद्धि दंमोन, समाजखौ दैदेननो हानाय, गागि दैदेननो हानाय। दा बेबादि गियान बुद्धिखौ इसोरा सम जानायजों लोगो लोगो लांफिनजोबो। अरे भाई आपका खत्म हो गया, ये मैं वापस ले रहा हूँ खोथाया बेफोरबादि। दा बे हिसाबै
जेला मानसिया सम जायो समा फैयै फैनानै फैफिनो होमब्ला इसोरा गासिखौबो लांफिनजोबो गियान बुद्धि रागा अहंखार नोंनि गासिखौबो बिनिफ्राय बियो जेबो गैला बेनाव। दा फर एन एगजामपोल आं दुखु मोननांगौखाय आं फोरमायदों आं आयंखौ लानानै मालायखौ होनाखै जे बै मोनसे समाव जोङो थांना थानाय समाव जे बिराद गुनि गियानि जोङो थांनानै थादोंमोन खिन्थु मोनसे समाव इसोरा गासिखौबो लांफिनबाय। दा बेनिफ्राय जों बुजिदो जोंनाव जेबो गैया गोसो जायोबा इसोर गैयाब्ला इसोरा जुदि लांफिनजोबोब्ला गियान बुद्धि आखल आखुफोरखौ जोंनाव जेबो थालाङा। ओंखायनो जोंनाव अहंखार खालामनाय जेबो गैया अहंखार खालामनो हाथावथाव। दा इसोरा गासिखौबो लांफिनजोब्बाय बेनो दा जोंनाव सुबुं माहारिनाव जेबो गैला फर एन एगजामपोल हिसाबै आयंखौनो बुंदो गोदो दंमोन दा इसोरा लांफिनबाय जेबो गैला बेनाव दा ओरैनो रायलायनायनि थिग मथ' ना खोमायानो थिग मथ' टटेल बिनि फिजिकेल एनार्जि दा ओरैनो जिउल'सै बेफोरबायदि। दा बेखायनो जोंनि जिबना आंनि आर'ज गाइस गासैबो आंनि इउटुब फेमिलि नोंथांमोन आंनि इउटुब फेमिलिनि बाहेरायाव थानाय नोंथां मानसिफोरखौ नायदोंमोनब्ला जोंनि जिबनाव अहंखार होननाय जेबो थाथावथाव गैया। जा दङ बे गासिबो इसोरनि जोब बेखौ जोङो सोलिनानै थानांगोन। जिबना दानो दं दानो गैया बेखायनो जों सम मोनथ्राबाबो जा सम मोनो जेखि हारिनि जाया मानो जेखि धोरोमनि जाया मानो आबाव बादा गैया अबजेक्सन गैया गावबागाव इसोर सिबि गावबागाव हाबा मावलां। दानो दं दानो गैया जिबना रावखौबो राव बुंस'नो हाया। दानो नैबाव नुगोन दानो बहाबा मा खैफोद आफोद एखमबा जाब्रबथाय जानानै एखमबा गोमालानाय मालानाय रावखौबो राव बुंजों थास'लायनि दै होननायफोरबायदि दसेनो नैबाव नुबाय सिरिबाय दसेनो बिदि। दा जिबना दानो दं दानो गैया आरो दा बेखायनो जिबनखौ लानानै जों अहंखार खालामनो नाङा। जेखि मावा गावबागाव मावनांगौ हाबाखौल' मोजाङै मावबानो जाबाय। डु इउर डिउटि एकदमबारे पलाइटलि आरो दे जायखुन जाया दिनैनि भिडिअ'आ बेनोसै गोसोआव गाबखांनाय मोननायखाय आं फोरमायहरबाय शेयार खालामबाय नोंथांमोननि गेजेराव जे बेफोरबो मोनसे रिमार्केबोल हिस्ट्रि अफ माइ पार्सनेल लाइफ जानानै थायो खोमा बेफोरबायदि एक्सपिरियेन्स मोनदांनायाबो बे हिसाबै देनां फिसा फिसौखौ बायदिसिनाफोर नायलांनो हानायफोरबादि आं बेखौनो शेयार खालामबाय नोंथांमोनजों। स' जायफोर बिथांमोनहा जोबजासिम नायबाय आरो जायफोर बिथांमोनहा ससे नायबाय बिथांमोननिसिमबो आङो बैसागुनि रोजा रोजा साबायखर बावहरबाय। दा एसेयावनो भिडिअखौ दोनथ'बाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।